हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय जोंहा गोदानै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो जोंनि BTC सरकारनिफ्रायनो एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा पोस्ट ग्रेजुएट टिचार बिनिफ्राय ग्रेजुएट टिचारनि थाखाय 1132 दा भेकेन्सि जोंहा ओंखारना फैगासिनो दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेफोर साख्रिफोरनि बागैनो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरदों बयबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय गोदानै जोंहा जा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनिफ्राय दा बिनि बागैनो आं खोन्थाहरग्रोनो सानग्रोबाय दा जोंहा SIU एप्रुभेल मोननायनि उनावनो बेफोर साख्रिनि जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसा जोंहा जागायसिगोन आरो SIU खौथ' मोनखासिगोन होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा एसे उनावनो जोंहा बेनि साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैगासिनो दङ दा बेवहाय नोंथांमोना नुदों जानो हागौ जोंहा गासै 142 ता जोंहा भेकेन्सि दङ वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि बे BTC सरकारनि दा बिनिफ्राय नोंथांमोना बे भेकेन्सिखौ नुदों जानो हागौ जुनियर एसिस्टेन्ट बे जोंहा थार्ड ग्रेडनि भेकेन्सि बिनि थाखाय 20 ता जोंहा भेकेन्सि दङ दा बिनिफ्राय सेक्सन एसिस्टेन्ट बेबो जाहैबाय जोंहा ग्रेड 3 नि भेकेन्सि 71 ता जोंहा गासै भेकेन्सिया दङ दा बेनिखायनो थार्ड ग्रेडनि थाखाय जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां ओंखारना फैगासिनो दङ वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा 91 ता भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ थार्ड ग्रेडनि थाखाय दा बिनिफ्राय फर्थ ग्रेडनि थाखायबो नोंथांमोना नायदों खालासे ग्रेड 4 नि जोंहा बे भेकेन्सि 43 ता जोंहा भेकेन्सि दङ अफिस पिअननि थाखाय जोंहा बेसेबां भेकेन्सि दङ होननानै बुङोबा 7 जोंहा भेकेन्सि दङ अफिस चौकीदार दा बिनि थाखाय जोंहा ग्रेड 4 नि बे जोंहा भेकेन्सि 7 जोंहा बिनि थाखायबो भेकेन्सि दङ दा बेनिखायनो ओभारअल जुदि थार्ड ग्रेडनि भेकेन्सिखौ नायोबा गासै 51 ता भेकेन्सि दङ दा बिनिफ्राय फरायनायखौबो आं खोन्थाहरनो सानखादों जुनियर एसिस्टेन्ट दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुएसन जानाय जानांगोन बिनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोननियाव बिनो हागौ मिनिमाम खमथारबाबो 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोननिसिम बिनो हागौ बेयो जेनेबा फिक्स नंथ'आ जेनेबा कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन ना नाथायबा ग्रेजुएसनाथ' नांखागोन सेक्सन एसिस्टेन्टनि थाखायबो बेबादिनो ग्रेजुएसन नोंथांमोननिसिम बिनो हागौ बेजों लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट बिनोबो हागौ बियाबो जानो हागौ जुदि कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोननिसिम बियोबा मिनिमाम खमथारनिबाबो जेनेबा 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोननियाव थायोबा एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन नङाबा बे सेक्सन एसिस्टेन्टनि थाखाय हायार सेकेन्डारि पासबो बिनो हागौ आरो खुनु थिग गैया दा जिखियानो जामाना आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनाय जाखाबाय दा बेनिफ्राय बे खालासि अफिस पिअन अफिस चौकीदार दा बबेबा साख्रिनि थाखाय क्लास 8 सिम बिगोन बबेबा साख्रिनि थाखाय मेट्रिक पास बबेबा साख्रिनि थाखाय हायार सेकेन्डारि पाससिमा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो ग्रेड 4 नि साख्रिखौ नोंथांमोना बेखौबो मिथिना लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास बा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो मेट्रिक पासबाबो एप्लाइ खालामनो हागोन बेबादि खाबुखौ होयोबा दा बेनिफ्राय क्लास 8 पासनि थाखाय बेहाय भेकेन्सि गैया गैया दा बेखौ बुंनो हानाय नङा नाथायबा आं थागोन बायदिखौ मोनदों दा जिखियानो जाया जोंनि नैबे BTC सरकारनि वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्ट आन्थानिफ्रायनो जोंहा गासै 142 दा भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ एसे उनावनो SIU नि एप्रुभेल मोननाय लोगो लोगो बेफोर जोंहा साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा जागायजेनगोन गिबियावनो जोंहा रिटन एग्जाम जागोन बेखौबो मिथिना लाग्रोबानो जाबाय बिनि उनाव इन्टारभिउ लानाय जागोन दा बे जाहैबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना फरायनाय दङबा नोंथांमोना बयबो रेडिखौ थाखादो आरो फरायबाय थाखाबानो जाबाय दा बेनिफ्राय बे जाहैबाय वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि आन्थालाव दा बेनिखायनो जोंनि नैबे BTC आवथ' गासै 40 तासो जोंहा डिपार्टमेन्टआ दङ दा 40 ता गैजोबो नामाथाय 39 ता डिपार्टमेन्ट दं बायदि आं मोनदों दा जिखियानो जाया मानो 40 तायानो जा 39 ता बिदि डिपार्टमेन्टआनो जाया मानो दा जुदि वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्ट मोनसे डिपार्टमेन्टनिफ्रायनो 142 ता जोंहा भेकेन्सि दायो ओंखारना फैगोनबा दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो 40 ता नङाबा 39 ता बेबादि डिपार्टमेन्टआव बेबादि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय 100 तानि बारा बेबादि भेकेन्सि ओंखारना फैयोबा जोबोद बुरजा जोंहा भेकेन्सि दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायहरनाय थाखाबाय गासिबो नोंथांमोना गोसो होनानै फरायबाय थाखाबानो जाबाय जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय जोंहा गोदानै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ नाथायबा सिगांनि सरकारनि समाव जा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन दा बिनि कन्डिशना माबायदि जानानै दं दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो हानाय जानाय नङा गोबांनो नोंथांमोना सोंहरगोन दा जिखियानो जाया मानो सिगांनि साख्रिखौबो बिथांमोना केन्सेल खालामनो हानाय नङा जायनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा आद्रा जानानै दङ बेखौ बोरै केन्सेल खालामनो जेराव फाइनाल रिजाल्टखौनो होआखै साख्रिनि एपइन्टमेन्टखौनो होआखै दा बेनिखायनो बियो जोंहा एसे उनाव जागोनखौ नोंथांमोना
दा बिनिफ्राय बे वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि जा जोंहा भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दं 142 दा बिनि एप्लाइ खालामनो जोंहा एसे उनावसो जागोन दानो जाथ'वा दा जोंहा एडभार्टाइजमेन्टआबो ओंखारना फैयाखै मात्र बे जाहैबाय जोंहा SIO नि एप्रुभेल दायो मोनग्रोनो नांगौ आरो दा बेथ' जाहैबाय दा बेजों लोगोसेनो जोंहा नैबे BTC नि एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय पोस्ट ग्रेजुवेट टिचार बिनिफ्राय ग्रेजुवेट टिचारनि थाखाय जोंहा 1132 दा भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ बेखौ जोंहा मैयासो जोंनि BTC निनो एडुकेसननि EM रबिराम नार्जारिया खौरां बिजोङाव नोंथांमोननिसिम फोरमायथिनानै होदों जायनि थाखाय गासैबो एप्रुभेलफ्रा जाजोबखाबाय मात्र साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ ओंखारनो नांसिगौ जाहैबाय एसे उनावनो ओंखारगोन जाहैबाय दा बेनिखायनो आं बे आसाखौ लादों जे फैगोन सप्ता नङाबा सप्तानैनि बिथोरावनो बे साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ ओंखारगोनखौ आं सानदों माबायाबो एडुकेसननि EM बिथाङाबो माने बेबादिनो बाथ्राखौ बुंदों दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब ओंखारना फैदों होननानै बुंनो नांगोन जायफोर नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट टिचार ग्रेजुवेट टिचारनि थाखाय एलिजिबोलबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन क्वालिफिकेसननि बागै नोंथांमोना एसे उनाव मिथिना मोननो हागोन ओरैनोथ' नोंथांमोना जायफोर सिगाङाव एप्लाइ खालामखांनाय एबा नोंथांमोना मिथिना मोनखागोन जानो हागौ गुगोलाव नोंथांमोना सार्च खालामबा मिथिना मोननो हागोन पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि थाखाय माबायदि क्वालिफिकेसन नांगौ ग्रेजुवेट टिचारनि थाखाय माबायदि क्वालिफिकेसन नांगौ बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिना मोनखागोन गुगोलाव नोंथांमोना सार्च खालामना नायोबा साख्रिनि भेकेन्सिया बुरजायानो दं होननानै बुंनो नांगोन दै गासै 1132 दा जोंहा भेकेन्सि ओंखारना फैनो थांगासिनो दं एप्लाइ खालामनाया सप्तानैनि उनावनो जागोन बायदिखौ आं मोनदों सप्तानैनि बिथोरावनो उनाव नङा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दानिया बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बिनि उनाव आरोबाव जोंहा गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ BTC सरकारनिफ्रायनो दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना BTC नि साख्रिफोरनि आपडेटखौ मोननो हायो आरो बेजों लोगोसेनो एप्लाइ प्रसेसनि बागैबो आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामनानैबो होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों